हेपि दुर्गा फुजा लोगोफोर। नोंसोरलाय फुजा नायदोंना नायाखै लोगोफोर? जोंनियाव थालिगाव नायफैबानो जाबाय। एबार गल्डेन जुबली। अखा बोथोर लोगोफोर मा बुंनो। लोगोफोरनो इयो हरनि नुनाय आरोना माबायदि हराव माबायदि नुयो मन्दिरखौ खुना लानाय। लोगोफोर आं दा मा होनो बाजाराव थांनो नागिरदों आरोना लोगोफोर खुनालनि बिदिनो जुथा बिमाया बार्थडेनि माबा गिफ्ट हरदो नालाय बेखौनो बायनो थांनो नागिरदों आरो जों नै। ओमफ्राय दानाबा जोङो बाजाराव हाबा सानदोंमोन आरोना लोगोफोर बिदिनो देलायाखैबो ड्रेसबो गोदान गाना खुनालाबो जानला मानला फैदो। ओमफ्राय बिदिनो नै थाबायगासिनो दं जों फिरफिलि सिरफिलि गाखोआखै आरोना। ओमफ्राय नै बिदिनो थाबायबाय दं खाथिखा बारा गोजान नङा। 10 थाखा लायो फिरफिलियाबो मोननो नागिरा ना ओरै माने बाजारनिफ्राय फैबा मोनो। ओमफ्राय न'निफ्राय थांबाथाय बिदिनो लाखिनोबो मानसि लायै लायै फैयोना फुजानि फिर जादों। थाबायगासिनो दं दा लोगोफोर नै। गल्डेन जुबिलिबाबो मालायफोरनिया माबायदि जायो बिदि जायाखै आरोना जोंनाव लोगोफोर ओरैनो मन्दिरखौल' मोजां साजायदो। ओमफ्राय लामाफोरखौ बिदि लाइटनि जोंनाय गेट बानायदों आरोना लोगोफोर। ओमफ्राय लटारि खेलाबो दंदां माला होगोनथाय जोंना बाबाया लादों न'आव। ओमफ्राय नै माला जागोनबा खेलाया। ओमफ्राय बिदिनो जेबो मेला सेला गैया आरोना लोगोफोर। गल्डेन जुबलिबाबो मन्दिर नायनो जायफोरा लुगैयो नायफैनानै फट' सथ' खेबनो हागोन। दा अखानि थाखायबो बानायनो हायासै दां बानायबावगौमोनदां अखायानो नै नागारथारलाबा। गेटखौ जा मोजां नुदों ना लोगोफोर सुन्दरथार नुदों। मावदों बारा मोजां माबानो रोङाखै खेबनाया जायाखै आरोना लोगोफोर। मोनखानोसैबो बाजारा। आं गेटखौनो मोजां नुनानैनो मेम'रि थाथोंसै गल्डेन जुबलिनि होननानै लाबाय आरोना लोगोफोर। थालिगाव बङाइगाव थालिगाव लोगोफोर। खेबगासिनो दं नै गारि बारस'नो बोरैबा जालायथारदों लामाफ्रानो गारि फिर जादों। गारि दोननायानो लामा मानि दोनलाजोब्बाय। थांगासिनो दं जों दा लोगोफोर कुनालजों आंजों। जायफ्रा आंनि चेनेलखौ भिडिअखौ गोदान नायदो बेफोर अननानै चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लाबानो जाबाय लोगोफोर। सेयार खालामनानै होबानो जाबाय। नै थाबायगासिनो दं आंबो। सना थना गानबोनो रोंलायलाङासै आङो। माने फैगोन फैया जेनेबा बिदिसो फैदो आरोना लोगोफोर। फैयामोन आङो ओमफ्राय ओरैनो ओंखारब्रबनानै फैलाबायबाय आरोना लोगोफोर बाजाराव। माबा माबि नांगौ होननानै बिदिनो देलायग्रा। ओइलाय लोगोफोर मन्दिरा जोंजोबदों मन्दिरखौलाय मोजां नुदों आरोना। हराव लाइट जोंनायजों साबसिन नुयो। ओमफ्राय बिदिनो सानावबो मुरथिफोरखौ नायनो मोजां नुलायलायो आरोना वालफोरावबो जेनेबा मोजां मुरथि खालामजोबदों ना। डेक'रेसना मोजां जादों साजायनाया। गिदिरथार आरोना सिङाव गुवारनो मानसिफोर जिरायग्रा बिराद स्पेस दंलायलायो लोगोफोर। फट' सथ' खेबफैनो हागोन साजायबावगौमोनदां माबानिफ्राय नै स्टार्टिंसो फार्स्ट दिनानिनो मा होनो जों नायफैबाय आरोना लोगोफोर ओरैनो बहायनानैबो गैया मानसिफोरानो मा होनो गोदान ना दासो जाथ'वाखै। जों ओरैनो बाजाराव फैनाय बाजिनो थानो हायासै लाइटखौ नुनानै हाबफैबाय आरोना जोङो। एखेबारे हाबा सानदोंमोन आं गोजाननिफ्रायसो खेबनो होननानै थेवबाबो हाबबाय आरोना आङो लामायावनो ओरैल' हाबनांगौ नालाय ओमफ्राय बाजारावनोखा नालाय लोगोफोर। ओमफ्राय नै जा लोगोफोरनि दैया जि साइस नुदों ना दै माबानाय होलायलायदों आरोना लाइटजों मोजां नुदों। ओमफ्राय फट'फोरानो बारा मोजां फैया लाइटनिङा बिदि ख्लाब ख्लिब निला गोजा माबा जोंबाथाय गोसोम गोफा बोरैबा जायोहाय लोगोफोर फट'आनो मोजां फैया। लोगोफोरनि आंखौ नायदो माबायदि नुदों लोगोफोर जानला मानलासो ओरैनो। सनाबो गानबोआसै फुजायावनो लांगावआव फैफ्लांबाय आंबो। जानला मानला फैब्रबलाबायनाय नालाय लोगोफोर देलायनांगोन दुर्गा फुजायाव। आंहा देलायनोनो हास्लाबासै बोरैबा मोनदां ओमफ्राय फैफ्लांनानै। मन्दिरखौनो नायबाय था लोगोफोर नै माबायदि नुदों। नै खेबबावबाय आं मोजां नुनानै जि मोजां नुदों ना लाइटजों। नै सेस नागनि माबा मुरथि होजोबलायदों। आंखौनो नायबाय था लोगोफोर आंखौनो खेबबाय थाबा मा खोथैनो जेबो गैयाना मेला सेला जेबो गैया। गल्डेन जुबलिबाबो बिदिनो जोंना बाजारावसो ओरैनो मुरथि दंखायो नालाय इयावनो होयोमोन आरोना इमानबो गिदिर जाखाया थालिगावनि
खाथि खाथियावनो जायो दुर्गा फुजा ओमफ्राय धालिगावनिल' आरोना लोगोफोर जोंनिल' बाजारनि ओंखायनो बांद्राय गिदिर नङा बेलेग जायगाफोरनि बायदि नङा सिगाङावथ' बेबायदि जायामोन थेवबाबो सिगाङाव बिदिनो दखानफोरा मेरला जायोमोन आरो फिसाबाबो बाजारावनो जायोमोन आरो इयो फिल्डआव जाबाय नै लोगोफोर नेक्स्ट दिना आरोना जोङो नै थांसै जि देलायखाबाय आंहा नेक्स्ट दिना नै खुनालाबो फैफागारबायब्रा बेखौ लाबोफायामोन गावनो फैफानो होननानै आथुर ओमफ्राय नै आइया जि आथुर हास्लाबाखै जोङो खारस्रोलायबाय साथिखौनो बायाखै नालाय साथि लगायहैनांगोन ना लोगोफोर जेबो हास्लाबासै आरोना जों लानो ओमफ्राय दायो आइया टाइमाव न'आवबो होबायना लोगोफोर बिदिनो पायस संनानै होबाय ओमफ्राय न' फोसाबनायावनो बिदिनो गोबाव जायोहाय लोगोफोर हास्लाबलाय लाङा माथो मानसिफ्रा माला फैयो जोंहा आरो फुजा होबाथाय न'फोरखौ लिराबाथाय मोजां मोनाना लोगोफोर आरो न'आबो जा बुरजा आइयाबो लिरबाय आंबो जोंनि रुम बोराइखौ लिरबाय साथि सावबाय माबाय न'आवनो फुजा होनायावनो जि गोबाव जायो ओमफ्राय न'आव होआबा बोरैबा मोनोना लोगोफोर होफैनो नै थाबायगासिनो आंहा फिरफिलिनिफ्राय ओंखारनानै दा माबा जाखानोसैबो पुष्पान्जलि जाखानोसै नालाय हास्लाबाखै नै फिथाइ बायनोबो आइयाबो बे साथिखौ लगायहैग्रोनानै ओमफ्राय उनाव बायनानै हैदो आरोना लोगोफोर आइया बिदिनो थालिर आपेल माबा लादु सादु बायनानै हैब्रबदो आरोना उनाव लोगोफोर पुष्पान्जलि होखांनानैसो हैबाय आरो नै सानाव बेबायदि नुयो लोगोफोर हराव माबायदि नुदोंमोन नै इसे बोरैबा कालारखौ येल्ल'खौ इसे बोरैबा फुराना नुदों आरोना लाइटनिंजों नुवाखै नोङो लोगोफोर दै जाजुबबाय अखा हानानै मा न' सान्थि गल्डेन जुबलियावसो बेबायदि जानो मोनोना बेलेग दिनाफोरावलाय मोजां नायनो मोनोमोन एबारसो गल्डेन जुबलियावसो जोंहा जि फट' खेबनांगौमोन लोगोफोर रिल सिल बानायनांगौमोन मोजांनो आरो इफोरावबो मेरला फैगौमोन ना दखान सखान अखानि थाखायनो जेबो जायासै एबार आइ दुर्गायानो नावजो फैबाय नै सासे आइ बिखुनजो जायो इखोबो टाउनशिपावनो थायो इनाबो उसा आंनि बायदिनो उसा नाम नुनानै एखेबारे आंखौ माबादो आरोना लोगोफोर नै फिसाजो बिनिनो नै बिनानाव जायोनो आरो काजिनफोर दां लोगोफोर मोजां मोनबाय आरोना लोगो मोननानै सिनायनाय मानसि खाथिनिनोखा फुजायाव बिदिनो फैबाथाय बयखौबो लोगो मोनो नैबो जोंनिनो लागोनिनो बिखुनजो जायो बेखौबो खाथिनिनो नै मानसिफ्रा मेहेन्दी कम्पिटिसन जादों लोगोफोरनि ओरै साइडथिं लोगोफोर नै नायदो सिङाव माबायदि नुदों मोजां नुदों नुनायालाय साजायनायफोरखौ जि साइज साजायदोना मुरथि सुरथि होजोबलायदो सिङावलाय माबा गैया हाब्रु साब्रु गैया अखा हाबनो हायाखैदां लोगोफोर ओमफ्राय बाहेरायावसो आरोना अखानि थाखायनो बेबायदि बानायखादोंदां जिरायग्रा दं नै लोगोफोर जोंहा जि आथुर साथि सावनो नागिरबाय लोगोफोर नै आइया गाहायाव सावनो नागिरदोंमोन नालाय बेखौनो होनदों आरो गाहायाव सावनोसै नामा ओमफ्राय आं होनबाय इयाव गाहायाव आरो कारपेटबो बनाय दंना अरा खामजानो गिनांगोन बा धुप खावनायावबो अर नांबाय थादोनो जि बुरजा धुप लगायनोसै नालाय बयबो ओमफ्राय अरा एखे ब्लाव ब्लाव जायो ओमफ्राय नायबाय थानांगौ जायो आरोना गथ' सासेया खोथाबाय आंनो नैहाय अरानो जोंब्लावबाय थायो आरोना लोगोफोर गिनांगोना खामजानो जि गोजा नालाय बोरैबा नांफ्लांबा हास्लाबा ओमफ्राय नै होगासिनो दं आं थालिर बिलाइ बनोबो जायगा गैया नालाय आं बिसिजोब्बाय आरोना लोगोफोर बिसिनानै बबाय आं ओमफ्राय साथि सावनोसै आथुरनो पुष्पान्जलि जानोसै आं हास्लाबबावलासो आइमोना होग्रोबाय पुष्पान्जलिखौ नैथिं खुनालासो बानायदो दा नै भिडिअ'आ आं बानायाखै आरोना लोगोफोर एसे मावदों नै मुरथिफोरा नै गोजौआव बेबायदि झुमोर लगायजोबदो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै खुनालासो खेबगासिनो दं भिडिअ'आ मारै मावलाजोब्बायसो साजायनायखौ नायदो लोगोफोर सोरबा फट' खेबजानो गोसो दंबा आजिखालिलाय फट'सो खेबखायोना बयबो खेबफैनो हागोन लोगोफोर मुरथिफोरजों ओरैनो नै लोगोफोर आथुर सावबाय आं जि खुनाला गाव पुष्पान्जलि होनायाव भिडिअ'खौ अन खालामनानै नै फोथा लानो थिनदों बेहा बे आंगुलखौ लानो हाया
Halo. Kotanya jangan. जों एबार पुष्पान्जलि होनोसै आरोना आइमोनाथ' होखांखाबाय नालाय पुष्पान्जलि होनो नागिरनायाव खेब्बाय लांनानै खाथिनिनो इसोरबो जोंनि थालिगावनिनो गोमो गाननायाबो जोंनि खाथिनिनो जायो आरो इथिं मोनसे गलिनि लोगोफोर नायबाय थादो ओमफ्राय नै मुर्तिखौ मोजां नायनानै लादो आं खेबदो एबार जि मोजां नुदों ना लोगोफोर बांद्राय गिदिरबो नङा फिसासानो जि साइसनि खोन खोन खालामदो मानसिफ्रा प्रसाद होफैयोना लोगोफोर जोंनाबो आइया लायब्रबनानै होफैदों आरोना लोगोफोर केमेरायाव खिन्थिनो हायासै एखेबारेनो हास्लाबाखै जगार खालामनोनो होफैबाय नायदो लोगोफोर खालामा मानो दे र' खुलुमग्रोनि दे मा खबर सोर फैदो Ai. Hasilnya. Ang unosnya pesta হাতে দিলো এটা কিনে গেল হাতে দিলো ভিডিও বনাই না কষ্ট হয় पीछे में कुछ नहीं है सामान ना ऑर्डर है लोगोफोरनो हिमाया मालाबानो मोनफैबायब्रा बिबौजो फैफादोनो बिबौआ एखे गाबबायनो जों गारखुनानै फैदोंमोन ना जर जबस्थि दोनना फैदोंमोन हास्लाबनाय नङा फुजा होनायाव दिगदार जायो होननानै ओमफ्राय बिबौआ लाना फैबाय ओमफ्राय बिबैया प्रसाद बायनो थांनाय दखानाव लोगो मोनदों नामा लानानै फैफाबाय ओमफ्राय नै बिथिंनो मेहेन्दी कम्पिटिसन माबा माबि जाबाय दं आरोना लोगोफोरयावनो ओरैनो टाइम पास होबाय एसे इन्टारेस्ट मोननायनि जेबो माबा गैया नालाय नायनोबो मेला सेलाबो गैया नालाय ओंखायनो नै गथ'आ माबाबाय थादो आरोना भासन होबाय थादो खांबाय जिरायबावलायदों जों दसे गाव जानो गोसोखौ बेहा बिराद खुलुमखायो थाखो थोखाया गाजां खुलुमदों बियो बारे नोंगोना भगबाना बांसिन जोंजों होनजायो बांसिन भगबान खुलुमो बियो गुरु जिरायनाय सिलिमजोबो ओंखायनो होनसै बेहा बांसिन मोनो होननानै गोमाबाय नोंना बैयाव फैदो बैयाव लोगोफोरनि आइमोननि लोगो आरोना ओमफ्राय फिसाजो बेस्रा मोजां गसंनानै होबाय आरोना आइया होनदोंमोन नालाय बाजैजो फट' लादो होननानै आं भिडिअसो बानायदों आरोना लोगोफोर नैथिं फट' खेबजानो नागिरदों जोंना एबार लोगोफोरनि फट' खेबनो नागिरदों एबार मुर्तिसो आइमोना आं खेबना होनाय दिनै हिमाया माबा जागासिनो दं मिथाइ एखे जानजियाव खाग्राखौ खानानै फैयाखै बोरैबा जंगब फैथारदो
जोंनि आइनि लोगोआबो फैबाय फट' खेबजानो ज'नो खेबखांबाय आं मेरला बुरजा खेबबाय आरोना लोगोफोर दसे जिरायनानै बिदिनो मानसिफोरखौ भिडिअ लालाबायबाय आं जिरायनो माने गसंनानैसो दं आं दा जिरायग्राबो दं नालाय लोगोफोर खेबलाबायबाय आरोना लोगोफोरनि आं माबाबाय भइस डाबिंसो होबाय आरोना लोगोफोर कपिराइट फैयोना इयाव मिउजिक दामबाय दं थारमाने माने मिउजिकआ सिखारबाथाय इउटुबनि भिडिअफ्राव कपिराइट फैयो आंना खेबसे बिदिनो फैदोंमोन ओमफ्राय आं माबादो आरोना भइसखौ मिउट खालामनानै दां गोदोनो फार्स्ट बानायजेननायाव मिन्थियामोन ना उनावसो मिन्थिनानै सर्ट्सफोराव जेबो जायानै बेखौथ' सिनायखायो आंनि भिडिअ नुखांखाबायदां सिगां बेबो बिखुनजोआनो जायो बेबो आं गोदो पार्लार होग्रानि दखाननि मालिक आं इसिनि न'खौनो भारा लादोंमोन नालाय लोगोफोर हिमानि थाखायनो होनाय जायासैना होनबाय थाखायो आङो नायबाय थादो लोगोफोर खेबसे दै बायना आथिं सुनो नागिरलायनाय बैयाव थांसैफैदो खिसुर जेराना ओमफ्राय खिसुर गैया गाबोनसो आरो गाबोनसो महाराजा दै बायनानै आथिं सुनानै हिमानि सेन्देला आवसो जोंना सानैनाबो ओइलाय आंना र' हिमा सेन्देल गाननांगौ र' ओंखायनो एखेखौ गानबो जा दै जाखादोंना सार दै गाबबायना न'आव थांसै माबा आथिंसो सुना थांसै आं आथिं सुवालै बिसनालाय आथिङा मानसिदों मा होनोना इदि फै औब्रा बांद्राय साजायाखैना बाहेरफोराव बिराद गोबाव नांगौ बारा जायाखैना बांद्राय फानो गैया सासे एखेबारे दावराव आथिंखौ मैला जादों गाखोबाय सासेया फैयासै जोंजों थोन जाबाय दैया मालाय नुवाखै माबायदि टाइम बाथारदोसै सालाखि जानाया जिबौजों गाबनानै फैबाय मालाय जिबौजों चक्लेट बायगासिनो दंमोन ओमफ्राय मोजां जाबाय ओमफ्राय नै मैगं नांगौ बैयाव दसथानिबा थांनांगौ बैयाव नोंखौ लाखायाखै आं लादो रजे खेरखा खोबना दोनदां दा रजे नोंखौ लाखायाखै आं रजे आंखौ नों भिडिअ खोथि खोथि जानायखौ नुनानै जि मिनिबाय आरोना आं मा होननानै सबखौनो जेनेबा भिडिअ खालामबाय थायो नालाय आङो मिनिनो ओंखाराखै बेखौनो जि मिनिबाय नालाय आंबो मिनिनो ओंखारनानै जि मिनिबाय बेबायदिनो होननानै भिडिअ खालामबाय बिदिनो खालामनो गोनां जायो होननानै खानायाबो जि गावजों जाजोब जि खानाय गदोना आंना हिमालिनानि जाखांनायनि उनाव